खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 25 अक्ट'बर 2020 रबिबार। फैदो दिनैनि बेलासिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय इन्डिग' कम्पानिया सा 9 जन खौरांगिरिफोरखौ एक्ट्रेस कंगना रानौतखौ मुम्बाइनिफ्राय चन्डीगढ़सिम थांनाय प्लेनाव माखासे आयेननि बेरेखा बेबहार खालामनायनि दायाव 15 दिननि थाखाय बन्द' खालामना दोनदों। लोगोसे दिल्लीनि गंथाम रेस्टुरेन्ट एबा हटेलफोरा रिफिउजि मुस्लिमफोरनो फुजानि मुङाव जाहोग्रा बा जाग्रा मुवा रानना होनायनि थाखाय पाब्लिकफोरजों बा रायजोफोरजों गाज्रियै सोंखारि जादों होननानै हटेलनि एबा रेस्टुरेन्टनि बिगोमाफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। गुबुन फारसेथिं मणिपुरनि सेनापति जिल्लानि कंगनेम ओनसोलाव गोब्राब अखा हानायनि जाहोनाव हा गिसिखाना इम्फल माउ नेशनेल हाइवेआ बायस'दों। माने गोबां अखा हादोंमोन मणिपुराव, बेनि जाहोनावनो नेशनेल हाइवेआ बायस'नांगौ जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बिश्वनाथ जिल्लानि गहपुराव बिथां धीरेन बर', बिथां बि सावरायग्रा आरो बिथां एम फैलाव बिथांमोना बिटिआर गोरोबथाखौ लानानै बिश्वनाथ जिल्लायाव मेल खालामहैदोंमोन होननानै रिपर्टआव मोननाय जादों। लोगोसे धेमाजि जिल्लानि गगामुख ओनसोलनि दलापारा गामिनि गोरिब न'खरनिफ्राय मुस्रि खगेन बसुमतारी बिथाङा जि आनजादाव जायगा आवगायनो हादों। जोबोर मोजां खौरां। जोंनि बर' फिसाफ्रा जोबोर गोरों जागासिनो दङ। गुबुन खौराङा जाबाय मध्य प्रदेशनि छिन्दवाड़ा जिल्लानि सासे फरायसाया नेशनेल एन्ट्रेन्स टेस्ट फर मेडिकेल कलेजेस नेट एग्जामाव 720 मार्कनिफ्राय 6 मार्कल' मोननायनि जाहोनाव दुखुजों गावनि जिउखौ फोजोबना लादों। बिथाङा थैनायनि सिगां एग्जामा मोजाङैनो जादों होनदोंमोन, नाथाय बिथांनि मार्कआ 6 नाम्बारल' फैदों। बे 6 नाम्बारल' फैनायनि थाखाय बिथाङा गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङानो जाबाय बारग' प्रेसिडेन्ट जायबा प्रणब मुखार्जी बिथांनि न'खराव 126 बोसोरनिफ्रायनो दुर्गा फुजा खुंबोगासिनो दंमोन आरो बे बोसोरनि दुर्गा फुजा खुंनाया नेशनेल आरो इन्टारनेशनेल मिडियानि नोजोराव गोलैदों होननानै रिपर्टआव मोननाय जादों। लोगोसे उत्तर प्रदेशनि बिक्रू गामियाव दानथाम सिगां जमनानै 8 जन पुलिस आरो डिपुटि एसपिखौ गावथारनाय दायाव एरेस्ट खालामजानानै जायबा गावथारजादोंमोन बिकास दुबे बिथांनि गासै 30 जन लोगोफोरनि सायाव गेंस्टार एक्ट केस जाबसिननाय जाबाय। आरो बे खौरांखौ कानपुरनि DIG बिथाङा खौरांगिरिनि मेलाव फोरमायदों। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। बाय बाय।